बे आखाया एसे जाफिनहांबाय बेबो एसे गैला मारै गरबजोब्बायमोन दा एसे फैजोब्बाय सिथरफोरसो दङ सिथर नङा नायनायाव सिथर नङा होनदों माबानि जागोन चेनेलनि जागोन माबाफोर दुखु मोन्दोंमोन नामा सिगांफोर दुखुथ' जेबो मोनाखैमोन बल गेलेनायफ्राव गोग्लैनाय गुलिन गोलैबायाखै मालाबा गोलैनाया बिदिनो एसे लासै दुलुल मोनै बे दंग'फ्राव जानायनि गोरलै समफ्राव गोरलै समनियाबो सिखारफैनो हागौ ना न'खराव सोरबा बिदि दंमोन आगोल जानाय गैया नों दा मा खालामनानै दं ट्रिटमेन्टआथ' माबा लादों मा होनलाय बे माबायाव लांदोंमोन बिष्णुनिफ्राय उनावहाय दा गोदान माबा बै सासे बर' बै मा होनो थुब्लाव नामा थुब्लाव नङा बे बासुगावनि थिलगावनि बिजि हरदों आरो बियो थारमाने थांबाय थानो दिगदार नालाय खरसाया बारा जायो इन्जेकसन होदों सानसेफोर होगासिनो दं ओरैनो मोजां डक्टरजों ट्रिटमेन्टखौनो लानांगौमोन आंसो हजोंबो बे इन्जेकसना दं नामा इन्जेकसना दङमोन माब्लानो डक्टरनि थाखाय टेक्सटार माबा माबि जेबो खालामथाराखै खालि बै मा बिष्णुनियाव थांबाय ओमफ्राय ओरैनो अजा नाजा दं ओरैनो फार्मासिस्टआव नाजायाबो नाजादोंमोन आं माबायाव क'क्राझाराव जाग्राफ्राबो मादि नादों सायाव बेना एकदम बुख्लायनाय नाया जादोंना नानायजोंबो डेमेज जायो बिगुरनि माबा सिंनि माबाफोर नस्थ' जाजोबो माने बेनो बोलोनाथ' मोदोमाबो मोनबायोना मुलिखौ फुननानैल' लानाय आरो मोजां डाक्टारजों ट्रिटमेन्ट लायाबा खालामना हरलाबायनो माने निउर' डक्टरनिसो दरखार जादों बेसेबां गोबावसै गोबाव बोसोरसे जानोसै नै लकडाउन केम्पेइन सोलिबाय थाबा जिखौबो जों गारि लानानै थिनहरलायनानैसो फट' होफैबाय